লুমখা ত্রিপুরা বসং তাই চিনি ত্রিপুরা হাস্তেনি যত দফানি বরফ রকম তোমা ওয়ানজै তোমা थुरुकसा जतनि थानि कायसा काहाम बाय तंग थगनानि ताय गोथालाय कायसा नुखुंनि सामप्लि तलावखे जों तंलायनानि तामनि हंखांके चिनि त्रिपुरा हास्ते सुसै त्रिपुरा सा दफानि सिमिया गोबांमा दफा बायके जों गोथालाय तंलायमानि कायसा हास्ते आबन बागै फायदि ताखुक सं ताय बुकुक सं जों फायनाय 21 तारिख चिनि त्रिं त्रिपुरा एरा जों ताकलाय फर्स्ट टाइम त्रिपुरानि राजधानी आगरतला एबा खाबा राजाखर आगरतलाव जों आस्तबल एबा खाबा स्वामी विवेकानंद स्टेडियाम जों पुइला राजाखरनि खाक्लाबो बाजावै जों चिनि त्रिपुरा एरा त्रिं न जों पालायनानै थां दङ ताकलायनि त्रिपुरा एरा त्रिं 1434 अबनो पुइला चिनि लाइबुमाव जों त्रिपुरा हास्तेनि राजधानीनि खाग्लाबो जों थां दङ चिनि त्रिपुरा बसंनि कायसा मुखुम कतर चिनि राजा जजारुफा बुबाग्रा जजारुफा बांलादेशनि किय दंस राजानो जों गोप्लायंगै मेसेनै अत्रिंनो जों मुखुमुङै जों सिरि सिटिनि सिमि पालाय फायलायमानि आबो जों आस्तबल मातो ताकलाय जों नुगलाय सिनाय जत ताखुक बुकुक जोराय खनाय बुरा बोरिसो गोबां मा दफा जत दफानि थानि जों चिनि अबकमुं नारगै जों दिनि साग्लायै दङ सारिक सानजानि 5टानि सिमि हरनि 12टा जरा चिनि पान्दा जों संसार जागनाय अर गोबां मा नगराय कतर रक दंनाय नगराय मतम दंनाय गोबां मा दफानि बरक रक जों गुरुम कुथुम लायै ताकलाय जों त्रिं खालायनायनिबो थांलाय दंनाय चिनि त्रिंनि मोटो अंखा जों जात होनिया धर्म होनिया जों चिनि कुनु कालार गरै जों कुनु राजनीति दफानि बर गैया जों राजनीति अर्गेनाइजेशन या चिनि अर्गेनाइजेशन होनै जों कुनु जागाबो जों फोकास खालायनानै बागै थां दंया गोबां मा बर रकनि वान सुकमुं त्रिं ख्रिस्टान रकनि पालायमुं कायसा पान्दा होनै गोबां मा बरकनि कन्फ्यूजन जों अ त्रिं न जों ताकलाय जों सोराय सोराय सागलायनानै मुसुंग अब कुनु धर्मनि सोनाम जायगा कुनु जातनि सोनाम जायगा त्रिं त्रिपुरा हास्तेनि जत दफानि बागै न त्रिं सोनाम जाखा आबन बागै जों पालखे जतनो पालायलायनाय आबो चिनि नाहारमु आबन बागै जों कक थाइसा बाय सानान मुसुंग धर्म जात वर्ण से परे एक त्रिपुरा श्रेष्ठ त्रिपुरा हामबाय।